몸 안 벌어. 손안 아니래? लालबान बे ओंखारबाय लोगोफोर नायदो ओंखारनाय लामा गेट ओंखारबाय ना आदमी आ भी रही देखा सोमे तीन अरे नहीं ओरैबायदि मानसि जायोना बेंगालुराव लोगोफोर एरायनो जायगाखौ मोना भिडिअखौनो खालामनो जायगाखौ मोना 15 आगस्टनि पुरा बिहिरखा नायदो गारिफ्रा नायलांदो लोगोफोर माबायदि लालबाग मानसि खमजों थांनो ना माबा थांनो बे जाबाय लालबाग लोगोफोर नायलांबानो जाबाय मानसिया माबायदि आसला बहा दंथाय बेंगालुरुनि लालबागा माबायदि 15 आगस्ट बेसेबां मानसि जायो हाबनोनो जायगाखौ मोना अयथासार बिहिर जायो नायलांबानो जाबाय लोगोफोर नायलाय माबायदि मानसि जायो बे अन्थाइ देखो कितना आदमी होता है लालबाग बेंगालुरु लालबाग 15 आगस्टआव लोगोफोर माबायदि मानसि नायलांबानो जाबाय बेंगालुरुनि लालबाग जायगा मानसिखौ मानसि नायदो लोगोफोर माबायदि 15 आगस्टआव एरायनो जायगाखौ मोनखाया लोगोफोर नायलांबानो जाबाय माबायदि नायलांदो लालबागा माबायदि जायो मानसिफ्रा लोगोफोर 15 आगस्टआव
ఎక్కడ తొందర బాగా ఎక్కడ కొన్ని బుషిగా ఉన్నా అవుతుందా చెప్తే